देखायलाय एसे खम्बल मोनबाय खेनसे होनायाव मोनदों खम्बलखौ नै लोगोफोर नै बल खेला फाइनाल नायनो फैदों फाइनाल ना बल खेला फाइनाल नायनो फैबाय दाउदै गेलेनायसै एसे दाउदै सिनसारियाव होबाय जायोना जाया खाइट जाबाय र' जायोना जाया सोलायसै बाव होलालै एबार सोलायसै 14जों 16 बे 14 नुबाय आयो सोलायनानै जारलासो जाबाय सिनसारि नालाय सोलायफ्लांनानै जारला नै दाउदै होग्राफ्रा खेला होग्राफ्रा मोजांथार मोननै लानोसै नामा 11-12 जालालै मोनबाय नै 11-12 सिख्लामानि गेलेदों मादैमोन नै जाथारो जिनो गेलेदों दे आं होबावनोसै खेनसे आंबो लाबाय 14 हो आंना 14 सिंगोनां दा रागा जोंबा आंना 40 थाखा दं मोनसे हरदोहाय जोंनो बारलांबाय दाउदै दै थफ्ला मोननै मोनबाय थाव मोनबाय खेनसे होनायाव मोनदों खम्बलखौ नै देखायलाय एसे दायो न'आव मोनफैबाय मा मोनदों आङो देखायनोसै नै नायदो एसे नै साफुन थावा मोनबेसे र' साननां 1 2 3 4 5 6 7 8 थाव ओमफ्राय आसार मोनसे नै दाउदैयाबो ब्लेंकेटआबो गैला नै ब्लेंकेट सिङावसो हाबनानै दङ र' देखायनि आङो ब्लेंकेट गोदान जोमनो मोनैनि दाय जादों नै